खुलुमखा जों आंनि मुं बिरेन्द्र त्रिपुरा आंनि लगे दङ सुबलाइ बुथुनि प्रेसिडेन्ट बरमगोनां सचिन्द्र त्रिपुरा ताई इ पारानि रुवाजा बरमगोनां दुमचन्द्र रुवाजा जों आरो प्रेस मिट खामिनि नांखा इ कारणे जे थांनाय 24 तारिख विधान सभायाव जितेन चौधरीनो जात हिसाबै जे कुटुंबानि जों बनो तीव्र प्रतिबाद खायो मनो जों सिलेंगो एवं जों बिनि अन्याय ब खामानि जों बिनि र दाबि खालायब माप सानानंत मेन गाय तामो नाउ बीजेपी एवं सीपीएम दुनुटा राजनैतिक दल नाउ राजनीतिक भावे तर्क वितर्क तो जुग उम्मालायो जुक्ति तर्क रोय वाले लेमानो वाले दिए ओ जगाव त्रिपुरा सुबलाइ बुथु नारायण पमां रुवाजा काउंसिल चिनि कुनो साथाय कराय जों साथाय काउंगार तामो जे जितेन चौधरी जात चिनिए से ओ तमा जात बो जितेन चौधरी त्रिपुरा जात सिनिका सिनि रेखा अब जे कौक सामनी बो बिनी बरमगोनां रतनलाल नाथनि मंत्री तिते बाहागे कौक सामनी बो बिनी चाया एकजन बो बयोज्येष्ठ अकरा बुरा उनजाक बो विरोधी दल नेता कांग्रेस आमल बो तंफाइजाक ताबो कैबिनेट मिनिस्टर 2 टाइम्स बताओ कैबिनेट मिनिस्टर चले दं एवं मंत्री सभाबो बो सबसे मुख्यमंत्री परे बसे सिनियर उनजाक दं बो बुति हाय निजिनि अहंकार बयनो तुच्छ ताच्छल्य खालाये कक सामने बो तो अन्याय जों बिनि बागै त्रिपुरा सुबलाइ बुथु नारायण पमा काउंसिल जों बनो सिलेंगो एवं बनो जों नाइस्लियो जों बिनि बागै खादुजाक त्रिपुरा समाजराव न आके सांनाय खालामनायनि बागै जों बनि बीजेपी कर्तृपक्ष रावनोबो जों कयो ना बनो सुस्थ विचार खायदि एबन मंत्रित्व हইতে बनो कार्यरनानत कारण बो एकजन बिनि अबति काम खायमान बागै बिनि पार्टीनि बरोबो बनो साजे गया कारण जारा सुस्थ जीवन सभ्य जगतनि बरोराव सुशील समाजराव रतनलालनि अबति अहंकार भाबनो किउ नाइसिरा बनो आरम बागै चिनि दाबी बनो कार्यरनानत एवं जितेन चौधरीनर ब माप सानानत कारण हायखे उंखाय ब जात बाय जातिसा खायखे नों जितेन चौधरीनि बनि सीपीएम आमलनि कार्यकारिता ने तीन कुतुक दी नों सीपीएम रावबो ए बीजेपी आमलनि तम काम हामिया चाया खायखा बनो तीन न कुटुलाय मानो नोंलाय आरो जातिसा कुटुक नों ताम फुनुबा नों निजिनि जात से नों सिसिनि रं रतनलाल ना बो निजिनि जात जे अशिक्षित असभ्य एवं बिनि जे आनसिविलाइज निंसा बो निजिनि से परिचय से खाखायो जारा सुस्थ समाज बा सुशील सतंनाय बीजेपी बिसिमबो একটা উপযুক্ত শাস্তির পদ্ধতি কন্ট্রিবিউশন কায়মথों চিনি সুবলাइ बुथु पमते जों दाबि पदक्षेप निश्चय जों नानाय परवर्ती जों आसुलायनाय जों आंदोलन माखायनाय जोंलाय बिखौ जों परवर्ती जों खालामनाय